दिनैनि भिडिअ लाबोदों सुप बनायनाय बे सुपखौ बोरै बनायो सिम्पल बनायो जोंहा बेखाय बे सुपखौ बोरै बनायो बोरै जागोन बेखौ नायलांबाय था उनावबो मोजाङै खिथिलांबाय थागोन जोंहा माबायदि मावगोन दांगोन बेफोरखौ खिथिलांबाय थागोन बेखायनो एसे अननानै नोंसोरबो सिम्पलबाबो नायलांबाय था। नै दायो सुपआव होनोसै कबि हाना लाबाय आरो बे गाजर आरो बे मैखुन गोरान भेज सुपखाय मैखुन गोरान होबाय गोथां मोनबालाय मोजांमोन दायो गोथां मोनाना ओंखायनो गोरानखौनो होबाय आरो सामब्रामबो फानलु हारि देखाना लाबायनि ओंखामा एवना लानांगोन गाजर गासिखौबो होनानै दसे एवनोसै गुजुनाय जाबा सुपफोरखौ लोंनांगौ फानलु गोसा होनानै भेज सुप बेयाव थाव साव होआ भेज सुप बनायबा दसे खोबना होनोसै रेबनायनि रेबथों दसे दायो दैखौ होनोसै खोबना होनोसै गोदौसै ओमफ्राय होनोसै आरो बे गलमरिसजों फानलु दायो फानलु होनोसै नै फानलु देनाय होनोसै फानलु देनाय सुपआव फानलु गोसा नांगौ जायो आरो खि नांगौ जायो खि नै खिखौ होनोसै खि होबा गोथाव जायो सुपआवहा दै आन्थाबाबो जाया नै दायो सुपआव होनो कर्नफ्लावार होनांगौ जायो सुपआव कर्नफ्लावार बेखौ होनोसै गार' गुन्दैनि बियो कर्नफ्लावारा कर्नफ्लावारखौ होनोसै गलायखांबाय सुपआ जाबाय दायो नै सुपआ जाबाय खांनोसै खांबायनि सुपखौ दा बेयाव होनोसै खुरैयाव होनानै जानोसै नोंथांमोना नायनानै बनायना जानो हागोन गगा मोननाय गुजुनाय जाबा बिदि सुप बनायना जाबा आराम मोनो फानलु गोसा होनानै बेखौ सुपआव होबा गोथाव जायो साव एवनानै होयो बेखौनो साव जानाय नायनोसै बेसे गोथाव जादों नायनोसै सुपखौ बनायखांबाय दायो नै दिनैनि भिडिअ एसेनोसै
लोगोफोर नोंसोरबो नायनानै बनाय जा नायबासो सोलोंनो हायो रोंखाना थाया मालाबा रोंबाबो बावगारो माया माखौ होनांगौ होननानै ओंखायनो आंनि दिनैनि भिडिअ'आनोसै आरो उननि भिडिअ'आव लोगो मोनगोन नोंथांमोना नायलांबाय था।